yang songai kebangga boro tipra mothani se ojama oro tini TYPC ni ngoi tangai boro tini panda khlaika okokno hoyto kebangga boro smiman ang puila no srai kai sanani nayo video conference khaye nongni conference bason ne nei kintu dukhani বিষয় se moro video conference khane ne kono chep sure ekabo glai khe ram thang screen no khlaine ni abon moye che malia ahai pano grana thang tongha boba grana ang sari ko report dinai ebong puila ni simi tabo sujora boba grani suba sosini khani tongo Norkawan ni bisintino TYPC tini osabao tini o potobin Maharani Kanton Prabhat Devi ni community hall chung tini khlai tomo takuro tini chu oro je panda khlai mani omoni main target ni ha sing habaya kari khai mani sobani aboni ulo chini manthai gobang ma chung ekon ni bisingtei khlai khai mani kintu sepla jagai tomo TYPC खाइमानि या बोला जों ब्लक भित्ति गोबां जागायाव जों डेपुटेसन रिका SDM अफिसार रिका DM अफिसार रिका ब्लक भिडिअ न रिका गोबां जागा सारासिरफ्रा जत जागा न रिका किन्तु चिनि आसिकसा बर गोबां प्रेस हारिमानि बागै कलम खि खालायै लामा बत खिमै सिरे खगै सानमानि बागै ताबो थोरै इमप्लिमेन्ट खायनानि बाइक गमित गभर्नमेन्ट Aboni bagai tabuk DM office ni hoite kebang ma jagawo jara habaya kari phainai jara jeno chubanai borono nok khairina ni bagai borono harina ni bagai bibeno chepina ni bagai tabuk phokhoja aboni bagina angnorno sanani nayo especially tini khoini jara district jara tongnai khoini phatani jara phainai jotono sanani nayo Nongni districto judi kebo chini silai be sobani habaya kari phajak tong thakai subanai tong thakai borome munglis khlaidi chung turuk khai abo implement khlaina ni bagai government pressure nai government sino mari nai ang kisu dini age NLF tini sabir deporma bobe an office kok salaja already bot hamkrai ni bagai 40 কোটি টাকা নে ও বছর জরা রাং বিভিন্ন জায়গা অঙ্গ খাইরিকা তাই 60 কোটি টঙ্ক আন্তিনি নি সালো সানানি নায়ো সবির বাই সালাইকা আং বড় ছাকা ও হা ও দফানি বাgai গোবাं মাছির বরক থৈ থাকা কিন্তু বরং বইতো খালাইনাই করে সালসা বরং রুই সেলুট দিনানি করে কিন্তু नॉर्थ ईस्ट गोबां जायगा थांनायनि 24 तारिख आसामनि फायो आसामाव थांगै बंनि ट्रेन्डिं केम्प दाबो कक साइटनाय रंनि केम्प थांगै फायो बरवे मालाय फायो बंनि चेयारमेन बंनि कमान्डार बिभिन्न लिडार्स दबे कक सालाय फायो आनि लगी चिनि ससियेल वर्कार सुमन देबरमना आंख्लाङै थांगो चिनि TYPC नि जबानि वल बिनि गोबां मा सुबामानि दंगो आबोनो बागै दिनि ककनबो मा बलायो जों TYPC पुइला बुबाकरा जखन पार्टी खालायफ्रो कांग्रेस जाखै खायफ्रो जों पार्टी बखलायाखौ अखवाय डिस्ट्रिक्टआव पुइला सनखलनि सिनि तिनि अपद्द बिरजरा जे रेली खलायका যত কিছু ইনিশিয়েটিভ নাখা TYPC সিনি রাকেশ দেববর্মা সংগ্রাম বিনিময় তাই গোবাं মাছিনি বড় Chini social worker Suman Deborma, Chini leaders Binoy Deborma, Hai Kabama Borok, Ni Chuba organized by Nasim Kotama, Puina Bubagarana Toy, Sara Tirprani Bisingo, Okway, Puile Relibu. Cherry Dino Bubagarana Kasla Hinai, Nongni Bubagarata, Klaiman and Leura Muti Pononai. Bot ini tipra mothani EM kha adino mebar no lama par khai rohanai ang mong khai salia tam ne ge kai bobo ma buji kha je buba garana kare bini lama kare buba gara chillo TYPC khai pusaka tiger yang khai di dillibo chini borong kana
बिके रांखल सावो एनआरसी केस खायनान बागे बुबाग्रा नंखा फायनि जों पिवाइपिसि जों थांजा नायो दफानो हामजागौ हानो हामजागौ आबोनि बागे बुबाग्रा जखन हुखाय जों दिल्लीआव थांखा जों केस खायफ्रो पिवाइपिसि नि उंगै आं सय खालायखा आबोनि बागे जेखने थांजा जेखने हा जेखने दफा आरो पिवाइपिसि तंनाय बुसकांगबो तंनाय आगिबो तंखा बुसकांगबो सबाव बुसानायसो कारण जों दफानि सेंग्रा तिनि चिनि गोबां बाखौ सायखांगा बरक जखन बासनिफ्रो आंनि बोखा फाटिना नायो मुक्ति गायनानै नायो तामनि बागै तिनि सिंजे गेरता त्रिपुरालेण्ड सानमानि त्रिपुरालेण्ड जे सानमानि मसाखनि जवा बाय तिनि सानि मानखा সেই উজেসনি ডেমোক্রেটিক আন্দোলন গণতান্ত্রিক আন্দোলন একদিকে বিজয় রাংখলনি সিলাইবাই তিনদিনি সভা প্রেস হারর কলাইয়ে ভারতনি সংবিধান কरै भारतनि संविधान संशोधन खालायै जोंनो शिक्षिदल मारिखा अमंखा सिलायबाय सबानि फाननि बागैनो जों दिनै खन्यरि नाय मानखा एदिसि नै शिक्षिदल दिनै जों मानखा अबनो दुइनो जों दिनै गेरदार त्रिपुरालेण्ड सानै सभा मा खालाय दङ गोबां आमसायो से बांलादेशनि से तत्कालीन पूर्व पाकिस्ताननि वाननि रखमानि पथा या करे माथा में कचिने हा या करे गोबां मा जागा जम्पु जला ताकार जला गाबर्ति पुराखा छे मानना या हायरगो बुरुं तंमानि यां सिन्ना रगो बखायरगो गोबां मा जागा तंमानि तिनिता मंखा गतनि माथा लैया चिनि बर रक्तिनि पेटला नफरै ओ ताकार जला जम्पु जला रगो महाजन बैखा कोटिपति उखा अथच तिनि सभा खालायने र बेमार रोगी कलाई दंफ्रो केबो सुबानानि मुसुंया केबो खायरखानि मुसुंया केबो माया नाया चिनि माथाम तलाय छादेरा ओइ दंफ्रो केबो सुबानाय करै चिनि सिलायबाय सभा खालायनाय र रां थुमलायै जों बनो सुबायखा आगा दिनो माथाम कलायनो सायफायो बयसुमाया फानो रंजित देव बर्मानि सार नन शिलसर रहरै आं चिकित्सा पाइनाय हिनै तिनि सालो आं मयदमानो चिनि नगेन फानो चिनि टिवाइपिसिनि भाइस प्रेसिडेन्ट न बथैजाखा तिनिनि असबानि असि फटनमै रेलियो बकथां थाखाय तिनि बसक पाइखामो आं बनो सेलुट जाफारो तामनि बागै ताई कैसा आम साका सोबेरनो एनएलए तिनि नोंनि साइड फाति रांखौ सबै गोबां मानसिनि बर थिका डेमोक्रेटिक लामा दैबो आन्दोलन खालायै सिराय दैबो जों सभा खालाय फैया किन्तु सुनो बर मुनानि जागा करै केबो आबोनि बागै जान साका 5 कोटी रां खरच खालायै एडिसी वा कैसा जागा नावै आबोनो टुरिस्ट प्लेस का हायले कैसा स्लाबै माने आं काबुक जुनाल चेयरमैन आं बुबाग्रानो सानाय जों आरो अन्तत 4-5 एकड़ जागा नावै उ बुरु रक जेरकम सिमलां सालामै बसर वाइसा आरो थांगै दफानि बर रक साति सगै दुब सगै जेबाबे सेलुट बिमानि हाय जों तिब्रा हास्ते बसो अमबाय चिनि नेक्स्ट जेनारेशन रक सोलोंनाय दफानि बागै हानि बागै जबा खालामनो रनो सेलुट बिमानि मुयतु खालायनो सोलोंनाय ताखरो बुखरो चिनि कुथुमानि म कैसा त्रिपुरा गभर्नमेंट दा सेंट्रल गभर्नमेंट जों मेसेज लिखा ताबसे पर्यन्त सोशल मीडियाव 4.5 लक्ष लाई थांका नाय माने तार माने नरो बुजिदि अपदबिनो जों जे कुथुमनाय कम सालाय दं माने चिनि मानथायनि कम सामाने अम
सारा त्रिपुरा न खबै इबन जागाव थांगै सबै तबै था जों जिनि ताखौ सुरनदेव बर्मा साका जों दिल्लीआव जन्तर मन्त्रया पार्लियामेन्टनि बसकांगै इन्डियानि गेटआव बयहाय हाजारिया जों अन्तत 300 बरफ लागै खानो जों सालसा चिनि मानथायनि बागै बेनार तैयै नरक जतन तैलाङै जों सालसा जोंबो चिनि मानथायनि बागै चिरा खबैनाय आबोनि बागै जों जतन तियार बानायनाय थानानि बागै रां जोंनो बेबस्था खालायनाय दंनानि बागै जोंनो बेबस्था खालायनाय वानानै नांगिया बदेखे बेबस्था खायसोंनायनि बुबाग्रा बायान सालायजों दंगो राहुल गांधी बाय चुक्ति खायफोरबो चिनि एटिकेट चुक्ति न दाजा महाराज साबो ताइगे एटिकेट चुक्ति हाय काहाम करै जे कग्रगर जे डिमान्ड जाखा मब्ले को माने आबुनि बागै न एनआरसी केस हबो चिनि एटिकेट चुक्ति न दाजा बुबाग्रा चिनि सिपाय चिनि सेंक्रा ग्रम न बिलाइखे न खायरक जागो बिलाइखे न माया नांगो आबोनि बागै चिनि टिवाइपिसि न बसाबो नोंनि मानथायनि बागै खायदि नरक बिरुद खायाब्ले नरक नों अधिकारनि बागै नरक जबा खायब्ले खायदि ताइगे नायता वाना दि खायदि आं दंले तकलगो आबोनि बागै न चिनि संग्राम एबा मारा गैनाय चिनि आन्दोलननि फसल तरक तरक खायताबो जोंना रिनानि बागै फायो केबो उपलक मय मानो केबो बसकां सुगै मानो केरियो जतन न सिलाय बैसोबाव खायनाय जारा सुबानाय जारा हाबाय जाखारै फायनाय बरखनो जों बरं लिवै बंनि मानथाय रिनानि बागै जों साइतबै थानाय ताकुर नरका वानदे ताबक एनेलेति साबिरके बर्मानि बरंना जागारिनानै सुरु खायजा चिनि बस ताबक भेरिफिकेशन चलितंगो जों बिबनो जागा खास जागा नायतंगो जों नायै नरक माननाय ता वानदे तरक तरक खायसे नरक नबरिनानि बेबस्था खालायतंगो एडिसिओ जों ताबो त्रिपुरा माथानि माध्यमे जों क्षमताव फायजा एडिसिनि दैबो जों ताबो ताम खायमान साइतबै दंगो तिनि पुलिस बिल तामनि फायजा एटिटेपनि सुक्तिबो दंगो एटिटेपनि सुक्तिबो आनर कपि दंगो अरिजिनल कपि न दंगो सुक्तिनि अ सुक्तिबो पुलिस बिलनि पक्ष सिजाक दंगो तर चुक्तिनि दुइनि एबो सिजाक दंगो विलेज पुलिस फोर्स फर द एडिसि अमन ताबु इमप्लिमेन्ट खायनानि बागै बुबागरबो साइतबै दंगो 1997 सनन म गवर्नर सय खायलिखा ताय आटकी मालिया आइबन ताबुनि गवर्नर तम खालायका काउन्सिल 10 दिन आलोचना मा खालायनाय पो अरे बिल तो पास खायते का ताबु रुल्स तो लिखायने बागै 10 दिन नांगिया आइबन सुनो लेंफ्रा रिल बागै ताबु 10 दिन आलोचना मा खायना हिनै सामानि बागै ताबु काउन्सिल पुलिस रुल्स गय दंगो अ रुल्स पास मानि परे न सिनि एडिसिओ जों पुलिस तुलांनानै नियोग खालायनानै जेंनाय बबागरा साका जों बुइनि बाजेट गोसाबो हाबबाय माने एडमिनिस्ट्रेटरनि समय बाजेटनि जेबर खायमाने वा हाबबाय माने चिनि थाने रां ग्रैयाबोनि बागै जों इमप्लिमेन्ट खायमाया जों किसु दिनै बिसिङै एडिसिओ रिक्रुटमेन्ट नंनाय आं नंबो साका 10,475 जना 75 ता खाली बेकेन्ट दंगो काउन्सिल स्राय स्रायकै साख्लायका इंजिनियर पोस्ट बतलांनाय बिबनो चिनि ताबो अफिस बाङै दंगो आरो पियर बतलांनाय केरानि बतलांनाय बिबनो स्टाफ बतलांनाय जुइगदा दंखाकाय चिनि जारा हाबा जाखादे फायनानै बसाबतैबो सेबनाय केबनरनि बसा खुमनंग परिमाया बर्तिमाया गाय आम किसा जुगाजुग खायदि आम साइतकनाय नरनि बसाबो बयहाय न बरम मानै ओ खमपुइ स्कुल बरब परिमानफोर बरब इंलिश मीडियम पढ़िबोय असंस्थानि चाकरि बसाथन अबा आं नायो ताहुर आं सानानै नायो जों विभिन्न जायगायाव
अमतिखाय रेलिते हल सभा खालायमोन याबोलो जों गभर्नरनि थानिबो 26 जानुवारिनि आगेनो जों खायसे रेलि दिख्लायो गभर्नरनो मेमोरेन्डाम लिरनाय चिफ मिनिस्टारनो आगे जों गोबां बारिखा गभर्नरनो रिमोय जों गभर्नरनो मारै सानाय जों पिस एकर्ड खायमाने दिनै 30 बोसोर खायथानायका इमप्लिमेन्ट हुमिया किन्तु नर्थ इस्ट जत जागावनो दिनै बुरुरो 1500 करोड़ रां माने इमप्लिमेन्ट खाय दंगो गोबां इउनिभार्सिटि राव गंगाराव गय दंगो जों मोसानाय स्पेशल भाबे जोंनो फान्ड दिवै सिनियर इमप्लिमेन्ट माखायनाय चिनि दाबि दंनाय गभर्नमेन्ट लोन स्पेशल भाबे जारा हाबा याकरि फायनाय बरनो लोन मारिनाय चिनि जों आलादा जों साइया चिनि एकर्डनो सुइजाक दंगो जोंनो नग्रिवै मॉडल विलेज खलायै नक थांगै दिनानि क सिनि असुक्तिवो एबा अरिजिनल कपि और सुइजाक दंगो ताकुरो जों अबसि सानो कारण जोंनो हारिवै गोरोंसा जागावो ताबो जोंनो नगै टाइम मारिनाय मिजोरामनि चिनि बुरु हदानि बरनो जेबा बेखाय ताबो गभर्नमेन्ट नक थांगै मोसांदि माने हाय जों जारा सिलाय सभा खालाय फैनाय जारा सुबानाय जोंनो बरंनो बमतिखायनो बरं दिवै नायथाव खालायै थुंजा खालायै बरंनो नक थांगै जत सेख्रिवै खालायनानै बागैसो जों सानो जों फादार साइया आबोनि बागै जे फान नांमोनि आबो मारिनाय काय आबोनि बागैनो ताकुरा बकरा आं तिनि छानानि नायो जों एडिसि गभर्नमेन्ट बो चाइटंनाय नरगो सब समयनो चिनि डिस्ट्रिक्ट ब्लक लेभेलनि लिडार बायनर बो हालौनानै दंदि एडिसिनि बिसिंथिबो चिनि जारा दिफ्राय बुंनाय मानथा सेबले जागाय दंनाय बरनोबो जों रिनानि बागै जों चाइटंनाय तामनि हिंगाखाय जों ताबो गभर्नमेन्ट दंगो चिनि बुबागरा दंगो चिंगो एडमिनिस्ट्रेशन दंगो नरकावानादि विभिन्न जागावो 2023 तीव्र माथा जुदि फैक्टर होय बुसावै मान थाखाय एवं गभर्नमेन्ट जुदि फाइ मान थाखाय नरकावानादि चिनि जे एमां चिनि जे पिसेकर अक्षरे जों इमप्लिमेन्ट खालायनाय सुतरां तापुरो बुकुरो दिनै जों गोबां मा जागानि अरो खय डिस्ट्रिक्टनि थाइलायगा सालखलमानि उलो नरमनगै दिनै ब्लाक बुखाबिलाय खेतम टंका नरकावानादि नर पुलिस केस क्लाइबा आनो सादि नर बिपद क्लाइखेबा आनो साहबि आं जततो फारेक्सन चाइटकनाय चिनि सोशल वर्कार्स रो विभिन्न इंजिनियार्स रो कन्ट्राक्टर रो सुबाय दङजोंनो जों जखन दे केबो सुबाया दाम सराबो खेदा सरा वो थांगै जों सुबायखा चिनि सोशल वर्कार सुमन देव बर्मा चिनि रंजुन देव बर्मा संगाहाय कम्बल जत्तनि दाम गाहाम कम्बल पायै माइरं जों तलांगै सुबायखा क्रिसमास पाइमाने याबोला जों ताबो अमरपुर सुबानान बागै चिनि माइरं रिरक खुमजाक दङ किसुदिननि बिसिङावनो अमरपुरनि जत्तनि दुर्गम एलाकाव जों माइरं रिरक लांगै थानानै नाय दङ ब्लाइखे जरानि बकरिनि बागै आबो जरानि मायावै दङ ब्लाइखे बिजिओ मा दङ देखे आबोनि बागैनो ताकुरो बुकुरो आंनो रंनो सानानै नायो ताबुक जे विभिन्न सुजुग सुबिदा गभर्नमेन्टनि माने मुलिस रक जतन थिकाय बेबायदि ब जागा खाली जागा तो हा तो नरम नायदि आरोनि खतियार नम्बर प्लट नम्बर ब तहसिलनि आन्दार ब मजानि आन्दार नरम नायदि जों तुरुखाय बय जे माने हा मसकाय नरम जों बागैनो बागै जों चाइटकनाय गभर्नमेन्ट प्रेसारिनाय निगाखाय जों आगरतलाबो कायसा रेलिखाय फनुबैरिनाय जे दिनो गभर्नरनो जों मेमोरेन्डाम लिरनानै आबोनि बागै जों पारमिशन नानाय चिनि जत आन्दोलन डेमोक्रेटिक लामाते हुंनाय पीसफुल हुंनाय जों केबनो कुलिया केबनो जों हिन्या
sini mantai sini pis ekor abono manmani bagai sesem sire khoklainai sobawo nokhornai himboto khimlainai tai tamo sanai takoro bokoro tini bilaikeno tongkhoka tai ang sanani musungo je boskango যদি এনএলএ তিনি চুক্তি সাবির বাই খাইমানে হাই সিমেলান কাইছে বতর 5 কোটি টাকা খরচ খালাইয়ে ইমান থাকায় সালসা চিনি দফার চিনি খানি বাগৈ থৈ রি থানাय রং जों सेलुट बिमानाने गाय दिनैनि दिनाव नरक जतन आहाय न आहाय खाका हाम ताय हामजामा याफारै सबानि सिबाय याफारै आनि कक्टिदि मुसुकि नंसितु नरक जतन ब्रै बिलाय गाय पाइब्रा हामबाय खुलुमबाय